सामवाथाय प्राइमारिनि जानानै आङो ससियेल मिडिया नायनो मोजां मोनग्रा गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय जासिग्रोबाय। दा थांनाय मैया तारिखआ 23 मोन ना 23/6/25 इंक खालाराव अर्थात मैयानि दिनाव जोङो प्रमद बर' सारनि फेसबुक पेजाव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय नुनाय जादों। बेवहाय जोंनि कक्लाबारि समस्तिनि बेन्दोङाव थानाय सामवाथाय भिसिडिसि एबा रुप'हि भिसिडिसिनि हालामनि सामवाथाय एरियानि 15-20 जनसो सेंग्राफोरा प्रमद बर' सारजों जयेन जाहैनाय जों नुनो मोनदों। दा बिथांमोना जोंनि बिपिएफ हानजानि नङा, बियो एकदम मिसा। मैया प्रमद सारा जिबायदि लिरना होदो बियो टटेलि नंखाय। बिथांमोना सिगांनिफ्रायनो इउपिपिएल खामोन, लोगोसेनो दिनैसिमहालागैबो बिथांमोना इउपिपिएलावनो दं आरो। दा बेखायनो जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो गासै जोंनि बिटिसि हालामाव जोंनि बिपिएफ हानजानि जानानै जोङो बयखौबो खावलायहरो। दा जाद्रायासैलै गावसोरखौनो बिपिएफ हानजानि इउथ बिपिएफ हानजानि सोद्रोमा बुंना लादो। दा बिथांमोनाथ' जोंनि इउथ बिपिएफनि सासेबो सोद्रोमा गैया, जेराव जों बिथांमोनखौ मिथिगौ। बिथांमोना भिसिडिसिनि मेम्बार दं, मेम्बार हिसाबै 2-3सो दं। बेजों लोगोसेनो गामिनि खायसे इउपिपिएलनि मेम्बार बिथांमोनानो दा प्रमद बर' सारजों जयेन जाहैनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय जोंनि बायदिब्ला प्रमद बर' सारा गावसो थगायजादों। मानो होनोब्ला बिपिएफ हानजानिफ्राय इउपिपिएल हानजायाव जयेन जाहैनाय दिनैसिम जोंनि प्राइमारियाव सासेबो गैया। दा बेखायनो जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायोदि जाहाथे उनफोराव बेफोरबायदि जों मालाय गुबुन पार्टिनि मुं लानानै जयेन जानायफोरखौ जाहाथे नोंथांमोना जानगाराव थायो, बेखौनो जोङो सामवाथाय इउथ बिपिएफनि जानानै नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय आरो।